Hello guys, welcome to my YouTube channel. From आंनि YouTube channel आव बरायबाय नै आङो दायो फुरा आर'नाइ गाननानै रेडि दं थारमाने जोंनि आनसलिकहाय पार्कआव आनसलिक गोग्लैयो जोंना पार्कआव आनसलिकआहाय बैसागु फांसन खालामदों आरो गाइस ओमफ्राय जोङो बेयाव थांनो रेडि जानानै दं एसे रंजाफाहैसै ओमफ्राय लोगोसे नोंथांमोननोबो देखायनो सेस्था खालामसै जोंनि पार्कआव आनसलिकआ माबादि बैसागु फांसन खालामदों रायजो राजाफोरनि मोसानायखौ नोंथांमोननो देखायनो सेस्था खालामसै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम आरो लोगोफोर ओमफ्राय जों दा दसे थाना थांसै साथामसो लोगो दंबावो ओमफ्राय आं फुल रेडि जानानै दं नै गाइस ओमफ्राय नोंथांमोना बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो नै जों दा ओंखारबाय नै नावलाय सेंग्राफोर नावरा नै जों दा ओंखारबाय मोनसे बारा गोबाव गैला थांगासिनो मोसाबाय मोनफैबाय जों फाइनालि गाइस नै नायलांबाय थादो भिडिअखौ नोंथांमोना जेनेरेल नार्जारी सारखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय आं खावलायनाय जाबाय दिनै खुंफुंनायनि बिथांखौ गांसे हाबा हरदो बाजै नङाब्ला मेथर हौवाफोरसो लाना खारगोन ओरै लाइन थानानै मोसा दे ओरै लाइन थाबा मोजां नुगोन बिलाइ हरदो बाजै नङाब्ला बांगाल हौवाफोरसो बैसागु
खुगा मेथाइजों मोसानाय बादायलायनाय सोलिगासिनो दंमोन ओमफ्राय बियो जोबसिगोन मोनसेल'सै बेखौ जोबखांनानै खाजि मोनलाय नामा खाजि जाहोगोन दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो Lagu, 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 ronjak, ronjak, ronjak. Ya, nैरोजा होननानै बुंदों दामग्राफ्रा नङा मोसाग्राफ्राल' था बे फट' खेबजानो लुबैथारदों बे ओंखायनो गसंहैफादों मोसा नैथि थांगोन आरो सोर थामथि थांगोन दे एसे आरो बादायारि बिथांमोनहा गावबागावखौ बबेयाव देरहागोन सानना लादों देलाय एसे दे गावबागावनि पारफरमेन्सखौ गावबागावबो एसे मिन्थियो नालाय जों मायाव थांगोन बबे पजिसनाव जोङो देरहागोन बयबो एसे आन्दाज मोनो दे सोर थांगोन दे दे दसे होमबाय आङो फोसावनोसै फोसावनोसै दै बयबो खोनासंदो दे 3 नाम्बारनिफ्राय फोसावनाय जागोन थार्ड प्राइजनिफ्राय थामथि बान्थाखौ मोननो हादों सिजौगुरि बिथांमोनहा बान्थाखौ माबा बिथांमोननि थाखाय गोबां आखाइ खबनानै हो रायजो राजा नोंथांमोन पइन्टखौ मोनदों 344 344 बिथांमोनहा पइन्ट मोनदों आरो 344 थार्ड प्राइजना आरो नैथि बान्थाखौ मोननो हादों सोर मोनगोन दे सोर मोनगोन दे नैथि बान्थाखौ मोननो हादों अदालगुरि आखाइ खबनानै रायजोफोर आखाइ खबनानै गोबारै बिथांमोनहा पइन्टखौ मोनदों 345 मात्र 1 नाम्बार बारा 345 आरो सेथि बान्थाखौ मोननो हादों सालबारि बिथांमोननि थाखायबो गोबां आखाइ खबनानै हो बिथांमोनहा पइन्टखौ मोननो हादों 357 357 पइन्ट मोननानै सेथि बान्थाखौ आवग्रिनो हाबाय दा सालबारिया 5,000नि बिगुमा अदालगुरिया 3,000नि बिगुमा आरो सिजौगुरिया 2,000नि बिगुमा जाबाय खेबसे दामनानै होदो खेबसे गोगोम मोसाथोंसै बिथांमोना ओरै मोना बान्थाखौ खेबसे फ्राय मोसादो Montua fakla Kalian bro guys दा अमा जागासिनो बेदर मोनजाबाय guys दा नै रानगासिनो दं दाउबो दं guys बेदर मोनजाबाय बेदर बे संगासिनो ना जाया जागोन लोगोफोर र' दा जाथेना बिरथार नै जागोन आयु आनै मोनजाग्रोबाय जागासे बयलार साइ नालाय बिस्कुट दे खिथा दे बेदर बिस्कुट बिस्कुट दे गोथाव हा याला खिथालाय खिथालाय खिथाब्रा Yo menjadi lagi tu jangan kena. Kerja ini cari bamia. Kau dia. So guys, chúng ta naik hàng na fui bài